เอ้ยมาคำหน้าอีกดึงneng mau orang sekolah lah มา neng ini masih butuh kalau dah 1 2 nih lo มาमोनसे जिनिस बेलाय खालामनो रोङो आरो jangan sampai marung इस गेन्द्रा सरस्वती फुजिग्रा लेखा फरायनो लेखा गोसोआव थानायनि गेन्द्रा लेखा फरायफिनसै होमबा नोङो 5 जों सुलाया आङो नाय आखाइजों सुनायानो माबायदि समान जागोन नाय इस एरै सुबानो मिथियो आं समान जाबाय नंगौबा नायनायाबो मेगन थाइसे बा बेनो जाबाय बेना रेन्दा होनाय नुवाखै खिथायनि एफा मोजां भिडिअ खालामनानै होदों आं माबा दैजों सारलाबायो गथ' सोर रेन्दा होनो रोङा नायनानै ला नै नैबे बिथांनि रेन्दा होनाया बिदि मा रेन्दा ब्रा मिथिया नोङो रेन्दा होनायखौ ए मालाबा देखायगोन र' आं आलासि जायोबा जोंहानाव फोरानबाय गावनो नायलांबाय थादो मा खालामनो नागिरदों नै मोनब्रैखौ फोरानबाय आरो मा खालामनो नागिरदों आं नायलांबाय था नोंथांमोना नुनो मोनगोन मानि थाखाय खालामदों ओमफ्राय दा लाइटखौ होदो बुरैनि ओंख्रि ओंखाम संनायखौ नायदो एबारनिया फालाया मा संखो ब्रक'लि आलु गाजर उइदिके কি মাংস এটা গরসি মাংস বগা গরসি মাংস ওইটা কি মাছ এটা চাউল बेयो माइरं सुबाय जाबाय मथा मथि मा जानो लुगैदों माबा उखैदों दिनैथ' जोंहा निरामिस नालाय दावदै जाजायोदां दावदै जाजायोना दावदै जाजायोना जाजाया दावदैया निरामिस नङानो बेयाव मा मेथाइ दं बाथोना मेथाइ जानो हायो नामा मा होनोमोनलाय बेखौ खरमा जा रायख'बाय बे अरफोरदों जाफावफाव जायलाला खर' गिदिर अबेनिफ्राय मोनखो नों बे गुवारखौ आंसो हानो रोंसिनो बेखौ मा होनो दे बायतालि बायथालानो जाबाय आरो बायथालिबाव बायतालसो मा बायथालि बेलाय नोंसिनिथिं बायथालखौ बायथालिसो होनो आरो बागदावलाय बिजा फिसा फिसा दं जादो
बस खालायबावा जोंहानि मिस्ट्रि गोदान बियो दहायसो लिंबोदों जोंहानि मिस्ट्रि काट मिस्ट्रि गोदान फाइनालि सिदा जाबाय अलसिया अलसिया मानसिया दसेनो गोलोमो बायदिसो नंगौ बेखौबो रोंबावामोन आंसो फोरोंबाय ओंखायनो सिदा जाजायाखैमोन बियो बेना मालाय हासुनायखो इजि नुदों लागाव गाथाबनानै हा गाथाब आथिंजों नंगौबा आथिंजों गाथाब आखाइ बौै जाबासो र' आखाइ बौै जागोन हाग्रालाय नुयो नै सोलोंजोब्बाय आंहा ब्रु खेंख्रा थांबाय बिदि हाया नोगोरसो जायो लाय खेंख्रा थांबाय नोंनो खेंख्रा खालाम मा खालामनाय जाखो बे खना Rantra udaya buntu mulai खामफ्लायसो नुबाय खामफ्लाय बायदि नुबाय बा मालायसो गेन्द्राया मा खालामनो हमथानांगौ कालार जाहैबाय नै नायना लादो सिब्र' मालाया माबा फुनगोरो मा होनोमोनलाय फुनदुला गैयालै दंफाङाव न' सिंनियाव नंगौबा माबोरै मोनदों खामानि मावनानै बेयावल' फुनगोन बेयाव बेलेग फुनगोन दं कालारानो गैया होमबा मालाबानो फुनखांहां जाबावबाय गोथां कालार होबाय आथिङाव मा होनो खुन्था फाइनाल रिजाल्टआ बेनो जाबाय कालार सालार कमप्लिट बिदिनो एसे फाख्रा सिख्रा थायो जेबो नङा अरजाया दा बेखौ मानो खालामदों नायदो आरो उनाव मा दोनगोन माने बुरियासो खालामनो होदों नालाय खालामखांबाय नै बेखौ दोनबाय आरो सरस्वती माबाखौ नै दोनबाय
नै बेनो फाइनाल रिजाल्टआ सरस्वतीहाय बिमा सरस्वतीखौ दोनबाय बेयाव फुजा होयो मिलायबायना लोगोफोर नायलाय मोजां मोनदों ना आं बानायनायखौ